दिनै आं माबा मोनसे सानदोंमोनथ' र'। बिफाखौलाय बिफा मा बुंनोब्रा। आंनो थैनाय सिख्लानो माबा मोनसे गिफ्ट बायनो सानदोंमोनलै आङो। ओमफ्राय बायनायासो मा होनोब्रा आंलाय बेनोलाय। जेब्लानो लोगो मोनगोन ना डाइरेक्ट होखानांगौलै। बेखायनो बायना दोनखानोसै आं। मानो होनबा नोंखौ थेंक इउ बुंबाबोथ' खमसो ना। आंनि जिउखौ सेभ जि खालामदोंना नोङो राइट टाइमावनो। बेखायनो आंनिफ्राय मोनसे गिफ्ट आरोना। दा सिख्लायासोबा माबायदि बेबा? माने बेबा माबायदि? मा बायनाया मोजां जागोन आं जेन'बा? बायना दोनखानांगौलै। डाइरेक्ट लोगो मोनबानो होनसै ओमफ्राय। आयंनि बुंनाय बायदिबाथ' मानसिया सिम्पोलसो जागोन खोमालै। ओमफ्रायथ' सिख्लाफोरखौ हेपि खालामनाया आंनि खामानि ना। दा मा हैनो मेहेर नोङो? जायनि थाखाय जिउ गोदानखौनो मोनबायना नोङो। मा हैनो जेनेबा? जोंनाव लाबोनो ना बिसिनाव थांनो आंलाय? जायखिया जाबानो जाबायलै। ओइ मेरासोला दायो थांनानै लायनोसैबो। मेहेर? आयं। नोंनि आबैया बानायदों फिथा जानोबा आबा? फिथा? बेथ' मार गोथाव जायोलै। आंनि हाथरखियाबो जे बानायोना। जागोनथ' आयं। बेखौनो जागोन ना जायासो सानदोंमोन आङो। जायोलै आयं जायो। देन्जार गोथाव मोनखायोलै आङो। आयौ नंगौ नामा? औ। ओमफ्राय आयं? औ? माने जेन'बा बे थैनाय सिख्लाना आयं माबा मोनसे बायनो सानदोंमोनलै। बायजायोथ' आबा। ओमफ्राय आं नोंनो बुंनोसो बावदों। माब्लाबा जों बिसिनि न'आवनो थांनो सानदोंमोन। मा? औ नोंनि आबैजों आंजों बुंखादोंमोन ना। दे ओमफ्राय नोंबो थांनोबा ओंखारबानो जाबाय। मानो थाङा जानो आंलाय आयं? दे अब्लालाय। ओमफ्राय बे मानसिया माबायदि जेनेबा आयं? माने एसे मदार्न टाइप ना बिदिनो आरोना ट्रेडिसनेल? आयु बिदिथ' मदार्न टाइप नङाहाय आबा। जायखिजाया बिराद सिम्पोल आरो गथ'आ। अके। जाबायना सोरां? एसे थाब थांनांगोनथ' जोङो। थांनो ओंखारनाय मानसियालाय माथो जाबाय थाखो? गय फाथै एसे जादों आङो। गोथाव मोनोना? दुर। अब्बा थांनांगौ बिदि जायो सोरबा? थाङै थाङैयालाय मासै। आरोथ' सुनै बरहा होनानै जाबावोब्ला माबाखौनो नांबावनायसो नङा लिपस्टिकखौनो मिथिबाय? And that's me, जुरि। ओइ नोङो मावजि बुन्दि। आंनि मावजि बुन्दा। अके ओमफ्राय बुंनाय देनाय जोंहा आं माबायदि नुदों? आयौ आंनि जिउ सना मोजांखौ नुदों आरोलै। अके दे होमबालाय। ओमफ्रायथ' ना नों बुंनायखौ आबा सानजों रायलायबाय दे आं। जोंहा आबा साना बिदि जेबो नङा मिथिबायना सोरां? एसेल'सो माने दा फंबाया फैबाय नालाय बिदि। खिन्थु आंहा मिथिखागौ आंनि आबा सानखौ। बिदि नंखायाथ' आरोलै। ओमफ्राय नोंबोथ' आंनि आबा सानखौनो बांसिन अनखायो दा? मानो अना जानो देनाय बांसिन। मिथिखागौमोन माथो आङो। दे थांसै होमबालाय। डक्टरा खैथासोआव फैगोननो? दा फैया बे। दसे नेहैनोसैब्रा। बांद्राय गोबावबा नेनो बायोलै आङो। मानोथो होमबालाय माबा माबि जालुबाय थायोब्रा? आंनाव जेबो बेमार गैयाहाय मा। थु बेफोरबायदि दाजाथोंबो। जेथो जानला मानला बुंनाङा मिथिबाय? देजागोनबो खाथेर गैया। अ माय गड। ओमफ्रायथ' साला आंनावसो फन फैनानै दसेखौनो थालाब्रा। बे आबा मेरानथ' सोरखौ फन हरलाबाय थाखो फालाय? दाथ' आंनावसो हरलाबायजोब्बायना। मा जाबावगोन बे गथ'जोंबो? आरोथ' खबरदारखा नोंबो। दै आंहालाय मा जालायखो? फन फैबोलाबो हमलाबायनाङा। आजिखालि खुनु बिसास गैया। सोरबायाबा बेजों खारो सोरबायाबा बैजों खारो। हाब नों आंखौसो सन्देह खालामबाय नामा? मा थिक नों बिदि जानांगौबा दानथारखागोनलै आं नोंखौ। गोदोमायानि दिनावथ' बासिबाय र'। एबारथ' फिसालायाबो देरखाबाय खोथा गैया सोरां। बेखायनो रं नाम्बार नांबोलाबो रायलायनाङा रावजोंबो मिथिबाय? बे आबा मेहेराबो फनखौनो मोनसे होथारनांसिगोन बेनो र'। नोंनावसो हरलाबायजोबथारबायना सिख्लाफोरा। दाथ' मा खालामनो हाबावनांगौ जाखो आंलाय? र' आयै। औ आंनि जिउ बुंनाय। नों आंजों मोनसे जायगायाव थांनो हागोन ना?
मोनसे जायगायाव माने बहा आबासना बहा थांनांगौ जाखो बिदिथ' जेबो नङालै आयै माने आं बुंनो सानदोंमोन आरोना माने मेहेरनो जे थै होनाय सिख्लाया आयै औ माथो जाखो बेलाय जोंखौ हेल्प खालामबायना बे नांगौ समाव नों थांनो हागोन नामालै आयै बिसिनाव नै आंथ' दा न'खौबो नुवाखै हायाबा आंथ' नोमायावसो लाबोदोंमोन बिबा मा जायगानिमोन नाथाय मानो आबा माने जोंनिफ्रायथ' थेंक्सथ' बुंनांगोन ना आयै नंमारगौबो आंथ' साननोनो बावगारदोंमोन हायाबा ना बेखौ जोंनाव आलासि जानो लाबोनो हागोन ना आयै आयौ नाथाय नों माने एसेबां सानदों आबा बिदि नङालै आयै माने आंथ' ओरैनोसो बुंदोंमोनलै आयै जास्ट सोंबाय आरोलै दे हागोन दे लाबोनो हागोन ना आयै आयौ आंनि आबा नों माबा सोंबाय ओमफ्राय आं मारै ना खालामनो बेबोथ' माने जोंखौ हेल्प खालामदोंना ओरैनो आलासि जाफैनो हागोन नाथाय आयंआसो मिन्थिगौ आयंजों आबैजोंसो लाबोदों आं मोनथिगौलै आयै मा माने आंनि सासे लोगोआ बिसिनावनो थायोलै आयौ बिदिबा नों सिनायखायो ओहो माने बारा मोजां सिनायालै आंबो आयै दे माबा मोनसे जागोन दे उनाव रायलायनोसै हा फैयोबालाय लाबोजायो आरो आलासि जानोखौलाय नङा होनबा उनाव खिन्थागोन दे आङो दे आंहा थांनांसिगौ नै आरो दाथ' आंबो थांनो बिदि हाथ'नाय नङा नामा आबा बिसिनाव थांनो माने नोंबोथ' मिन्थिखायोना आयै हा गाव फैयोबालाय दाथ' न'आबो जाबजोबसै ओरैनो फैयोबालाय फैजायो जेबो प्रब्लेम गैया नंगौना आयै औ नंगौ हा मा मुंथो बेनालाय मुंखौ मिन्थिथ'वामोनलै आयै आङो बेनोबा आलासि जानो लाबोनोसो दावराव नोंहा मुंखौनो मिन्थिया आयंआ मिन्थियोना आयंनाव सोंबानो जागोन दे होमबालाय आबा सना थाथ' गोबाव जाबाय आंहा लाबोनो ओमफ्राय नोंनो नोंल' थाब फैबानो जाबाय ना दे होमबालाय जेरावबो दा थांदे आबा दे न'आवनो थाबाय था जागोन आयै नोंखौथ' जोंनाव लांखाथारगोन आङो जेरैखि जायाबाबो ओमफ्रायथ' गाज्रि मोनखानाय नङालै बियो ओमफ्राय सान बेनो माबा मोनसे गिफ्टथ' बायनांगोन ना माने आं बिदि होफेराखैबोलै मा हैनांगौ जाखो आंलाय मालै बिफा आबा सना माखौथो नायबाय थाखो एसेबांलाय नोंखौ नायदों आरोलै मानो नायबाय थाखो आंखौलाय फैनायावलाय मा लाबोफागोन आंलाय दा गजा मोनसे लाबोफागोन आं मिन्थिबाय आबा जाया माथो आं मानोब्रा आबा मानो सोरां थांसै ना औ थुदो जाबायानो मेहेराबा दे थाथ'दो नोंहा होमबा दे ओमफ्राय गासिबो थिगैनो दंना औथ' आबा दे थाब थांना फै माथो बेमार जादोंब्रा डक्टरासो लिंहरदों आबा थाथ' नोंहा दायो सिंग्रा लाबोफागोन बिफायानो गरबरखा बियो मा सोरां थुदो देनजारलै आंना बिफाया आरोथ' मेहेर थेंक इउ स' माच बेटा मानोलै आयं जोंहा मामि एलिसाखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आबा दाथ' मानसिफोराबो आरो बिनिनो बिफायाबो माबादि सानखो मानसिफोरखौलाय माखौलै आयं सोरनि गोसोआव मा दं रावबो जेबो फात्ताबो मोननाय नङा आरोथ' आंगोफोरानो बांसिन हाखराव नाख्लायोलै आयं मोखाङाव नायनानै रावखौबो सिनाया नङाना नाथाय आंना बिदि नङालै डाइरेक्टसो खुगायाव फैखायो गोसोआव जा दं बुंनो थाङोब्ला मानसिनि गोसोआ डेन्जारब्रा आयं नंमारगौबो मेहेर दा जोंहा नानिनि बिफायाथ' नायनाय गावनिनो असे फिसाजोखौनो ट्रास्ट खालामासै बियो बेखायनोथ' बुंदोंना आयं आं गोबाबो फोथायजायालै दानि जुगाव मानो होनबा सम लायै सम महर सोलायनो गोरों जाथारो आरो मानसिफोराथ' मा खायसे खायसेनि गोसोआथ' ओरैबायदि ना बा खुगाफोरावबा बिराद गोदै फैगोन माने बाथ्राफोरा नाथाय गोसो सिङाव डेन्जार आयं मोनथिबायना बेखायनो बांसिनानो मोजांखौ नायनो हायालै जेब्लायबो बांसिन गाज्रिसो सानो आंना गोसोआव जि दंना खुगायावबो बेनो फैखायो मानो होनबा मेहेराथ' बिदिनो ना दाथ' मेहेरा जानला मानला मानसिनि बाथ्रायाव गोजावलाबायग्राबो नंखाया बिदिनो जामारनांगौ आबा आंबो
जाबायसै दाना बेखायनोथ' ना बुंलाय थ' आंनिफ्राय मा खालामजानो लुगैदों मामाय जों बेखौनो लुगैदों जे नों नोंनि आइनि खोथाखौ गासिबो मानिजोबदो आरो बे सोरांजों थानायावलाय मा दं मामा सोरां आंनि बिफा जायखि आं बेजों थायो जायखि आं जायजों खिथाया गोसोसो आंनि बुजिबायना आमाय दाथ' मोजां खोनासंना लाखा जुदि नोंबो आइखौ उल्था फाल्था बुंबाय थायोना मोजां जानाय नङा आमाय नों गावनि बिमायखौनो धमकि होनो हालायबाय मामाय या होनो हायो आं खर'आ गाज्रि जानांगौबा ना डेन्जार फाग्लासो आं मिथिबायना आमाय बेखायनो नोंसोरबो मोजां मोजां मानिफिनदो आं बुंनायखौ आंखौ फुस्लायनो बुरखायनोथ' दा नाजाखा मामा आफाया आफानिखौ गासिबो मोनफिनजोबनांगौ सुन थाबैनो बे गथ'आथ' मा जालांखो होमबा जोंनिफ्राय बांसिन बे सोरांनि खोथाखौसो लाग्रा जाबाय हाथरखि नोंबो मबाइलखौनो गंसे लाया मानो मबाइल थाब्लासो नोंहाबो टाइम पास जागोन मबाइल नों बेयावहाय फेसबुकबो नायनो हागोन आरो इउटुब भिडिअसफोराव नों भिडिअफोर नायनानै टाइम पास खालामलाबायनो हागोन दा बिदिथ' आं दाबो जेबोखौनो सानथ'वाखैमोन ना जाम्बिलाय फनाव आरोथ' बयफ्रेन्ड थाब्ला जे मोजां रायलायनो आरोबाव बयफ्रेन्ड गोसो थोनाय आरो आयु आंना बिदि रावबानो गैयाबा जाम्बिलाय फन थाबासो जागोन दा बेसेबां मोजां रायलायनो ओरैनो मिन्थिबाय ओमफ्राय मालाय नोंखौथ' सेंग्राफ्रा नुबानो फागलासो जाबावगोन बियो नङालै मा बिदि गावहा मालाय जि समायना खादा नङा दे बिदि र'दे नोङो बयफ्रेन्ड आं बायदिखौलाय सोर मोजां मोनो देनाय ना आं लेखाखौनो मोजां रोंजोबो नाथ' आरो आंहा एसेबां मानि समायना बिनि सायाव आरो आंथ' मावरियाबावसोना आंथ' बिदिखौनो सानफेराखैना हाथरखि फैगासिनो आं र' ओमफ्रायथ' नोंखौथ' पिकनिक जानोबो लांगोनलै आङो एबारनि गोदान बोसोरावथ' नोंजों आंजों जाखाथारनांगौ मानो होनबा मेहेरा रावखौबो दिनैसिम बेबायदि मोजां मोनफेराखैना बेखायनो नोंबो खालि आंनिल' जाखागोन आयै आंनि सना न'आवथ' थांनो ओंखारबाय र' आं नाथाय ओमफ्राय मा बाहाना लाना थांनांगौ जाखो आंलाय मानोथ' जेबोआनो गैथारा माबोरै थांगोन आंलाय ओमफ्राय बिनि बिमादैया रायो होनदों नामा ओइ रायथोंलाय माबायदि रायो न'खौनो जिउ सिबना फैगोनलां नङा आंनि एसे मोजां अन्थाव बाथाव सनाखौलाय मानो रायनांगौ जाखो ओमफ्रायथ' जिबायदि मोजां मोनो आं नोंखौ नों राजि जायाबाबो ना खोथा गैया जागोनथ' नों मेहेरनिनो ना खावनानैबाबो लाबोगोन थिखोनानैबाबो लाबोगोन दिनैथ' जेरैखि जाबाबो थांखाथारगोन आं नायनो गोसो जाथारदोंलां बास नोंनि जिउआवल' गुबुना रावबो दाथाथोंखा मेहेरा मोजां मोननाय नङा आंनिफ्राय नोंखौ रावबो सेनो हाया दिनैथ' लोगो हमनानैसो गारखागोनलै आङो जानायमोन फैगासिनो माथोमोन ओमफ्राय बे साले आलुआ बबाव दं आं मिन्थियालै मोनथिया बेखौथ' नागिरखागोन आं र' नोंखौबो नागिरनो हायाबा just wait and watch आलु दाथ' लोगोफोर नोंथांमोना सोंहरो ना आं बबेनि होननानै साफा सानै आगैमोना सोंहरबाय थायो आरोना सनामोन आं चिरांनि जाय बिथांमोना सोंहरदोंमोन दिनै आं खिन्थाबाय दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडआव आरो मोनसे खोथा सनामोन जाय बिथांमोना आरोना खायसे खायसेखौसो बुंदों आङो जाय बिथांमोना माने जोंनि बे फाग्लि गोसोखौ नायनो इन्ट्रेस्ट मोना अननानै नायाब्लानो जाबाय अके नाथाय जों जेब्लासिम गोसो अब्लासिम बानायलांबायानो थागोन जायखि नायनो बाबाबो सनाफोर अब्लाबो आरोना मानो होनबा जों इन्ट्रेस्ट मोनोना जेब्लासिम जों दङ जेब्लासिम जों थागोन फैबायानो थागोन आरोना आरोथ' नायनो बायोब्ला सनामोन खायसेया मेगन मोसेबनानै थादे लोगोफोर जेबो प्रब्लेम जायाबाथ' जों बेबायदिनो फैबाय थागोन आरोना लोगोफोर आरो जोंखौ मोजां मोनग्राफोरनिसिमबो ना बयनिसिमबो दे लाभ इउखा